जों तिनी उपनिर्वाचन लुगै धनपुर एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिनि जिनि प्रथम सारिनि जारा टिप्रा मथानि वारियर्स रंति आसुक लैखे एवं वन एंड ऑल सेंट्रल कमिटी जे गाइडलाइन बरनो रहरनाय आ गाइडलाइन बबो हायनाय बाहायक्लाय जों इलेक्शन नि सामं तांनाय आबनो तिनि जों कक साब लैखे मककबो जों साख्लायनान मुजुङो जों सियो जे भारतीय जनता पार्टी एबा सीपीएम फांका विभिन्न बदल बर खूब गुड इलेक्शन मैनेज खालायनि जों सब समय नुगु इवेन 21 बछर आंबो पलिटिक्स नुखारो चिनि सीनियर लीडर रक दङ आंकाल अनंत दङ तारबि दङ दे आर मोर सीनियर टू मी चिनि समस्त अभिज्ञता फानांगै आगामी उपनिर्वाचन टिप्रा मथा नि जे दाबी सेंट्रल गवर्नमेंट ताबुकबो लेरि तनमानि आबनो दाक्ति माननानि बागै जों चिनि स्ट्रेटेजी घोषणा खालायनाय एवं अ स्ट्रेटेजी न सामुंग फुनांगनान बागै अरनि वारियर्स रक इंक्लूडिंग अमिय दयाल नवातिया डेविड मोरा सिंह अमलेंदु नवातिया तारपरे चिनी ककबरक फिल्मनि विख्यात एकजन एक्टर रकी मोरा सिंह अमहाय चिनी गोबांमा मालिपद त्रिपुरा संरक दङ वन एंड ऑल जों जतन सहमत टिप्रा मथा नि जे आइडियोलॉजी न स्ट्रंग खालायनान बागै जों निर्वाचन जापि खालायनाय एवं सेंट्रल गवर्नमेंट न दाक्ति के चिनी डिमांड रेनानि बागै आ स्ट्रेटेजी न जों इमप्लीमेंट खालायनाय हामबाय।